दानिया नायदो लोगोफोरनो जे आर'नाइ फालियाव जि आगर थायो बे आगरखौ जों इन्जुरावनो एरनानै होबाय माने इन्जुरावनो गाब फोनबाय आरो जे आर'नाइ फालिनि आगराव थानाय डिजाइनखौ जोङो बै पाथियाव हाख'खाना लानाय दङ बे पाथिखौ इन्जुराव सिथाबनानै पाथिनि सायाव कालारखौ फोननानै होबाय नै लुरादो फोनना होदों नोंथांमोना नुगोन बेखौ लुरादो फोनखांनानै बेखौ मोजाङै फोननांगोन दांजासे जुदि मोजां नाङालासिनो बोखानानै लाफिनोबा बियो मोजां जानाय नङा माइनास थांगोन जों दा बेखौ बोखानोसै नोंथांमोना नायनांगोन इनो नायदो नै मोजां जाबोदो खुलुमबाय लोगोफोर दिनै जोंनि कालार फोननाया जोबगोन आगोलनि भिडिअआव माने वालाव डिजाइन बानायग्रा आर्ट पेपार देखायदोंमोन नाथाय डिजाइन बानायनायखौ देखायनो हायाखैमोन दिनै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थासिगोन नोंथांमोना नायलांबाय थादो नै जोंनिया वाला रेडि जाबाय दा डिजाइनखौ इयाव बानायसिगोन जों नैयाव डिजाइन पेपारफोरा जाबाय नै इफोरनो मोनब्रै मोनबा बिदिनोसो दोङो इयाव नै इयो आर'नाइ इयो बर'नि आर'नाइनि माने महर सिनायथि माने इयाव होसिगोन आर'नाइ नै आरो बिबार सानफ्लावार दोङो लिलि फ्लावार दोङो नैखिनिया माने नै टेप होनानै होगोन बेखौ मिस जायै बायदि दिनै नोंथांमोनाबो डिजाइनखौ बोरै बानायो बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन जोबजासिम नाय आर'नाइ डिजाइननि टेस्ट नायदो गाइस दा बेखौ बोखारना नायनोसै जोङो बोरै नुयो बोखारनोसै बोरो मोखाङा नै पिंक कालारनि जायगायाव मा कालार होबा मोजां मोनो नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदे टेस्ट नायदोंमोन जोङो जेनेबा नै सिंखिजानिया तक्ताया खमान नङा खब्ला खब्लि नालाय इयाव बोरैबा मोनदों मोजां मिथियाखै नै बेफोरबायदि जाजोबनांगोन वालावबा मोजां जागोन वाला मानोबा खमानखाना जागोन सिन्था खालामना जागोन दा जोङो गाहायनि एस्कार्टिंखौ फोननो थाखाय बे टेपखौ बोना लाखानोसै माने सिथा बोना लाखानोसै जखाखौ लानानै सिथा बोना लाखानानै माने गाहायनि एस्कार्टिं कालारखौ गोजाखौ फोनसिगोन जे माने टेपआ सिद्दा नालाय टेपनि सरे टेपनि जिं फोनबोसिगोन माने गोजौ गाहाय माने एख' डिफेक्ट जाला मोनसे लेभेलावनो थांसिगोन बिनि थाखाय टेपखौ सिथा बोना लाखाबाय जोङो नैजाबो सिथा बोना लाखानोसै गासैखौबो सिथा बोना लाखाबाय दिनै सान्दुंआ जोबोर गोसा नै गाहायनिखौ गोजाखौ फोनबाय जोङो एस्कार्टिंखौ नै सिङाव जेरै बाहेरायाव बोरैखौनो होदो गोजौआव अरेन्ज गेजेराव ग्रिन ओमफ्राय गाहायाव गोजा भितरनिया गाहायनि एस्कार्टिंनिया गोसोममोन बेयाव गोजा होबाय बाहेरायाव गोजा होनांगोन मोनसे गोजाया मोनसे माबा जोंनिया महादेब बाबानि मोनसे सिननो महादेब बाबानिल' नङा जायखिजाया भगबाननि मोनसे सिननो आरो गोजाया फुजा खुलुमनायाव जेरै आखाइफोराव दिरुं गोजा खानाहरो बेबायदि न'खौबो दिरुं गोजा खाबाय बानायखांनानै गोरा जाना थासिगोन आरो थारमाने नै बुस्थुखौ नोंथांमोना नायसनदों ना इयो जाबाय टेप आथा बेखौ सिद्दा बोना लाखाजोबदो नै इजाबो बोना लाखादो नैजाबो बोना लाखादो दा कालार फोननायाव जुदि इखौ होआबा ओरै बारलाबा बेयाव ग्रिनाव नाङैबा लेथार नुगोन ना इनि थाखाय इखौ बोबाय बेनिफ्राय फोननानै दा इनि सायाव नांदोंबाबो इयो एख' नङा इखौ बोखारबानो इयो जेरै सिद्दामोन ओरै सिद्दा नुजाजोबसिगोन आरो सिद्दा खारसिगोन नुनाया मोजां नुबायमोननिया नै टेपखौ बोखाबाय गोरलै ना नै बोखाबाय नै इसे फैफादो जेनेबा वाला इ कालार फोननायखौ सप्तासेसो दोननांगौ आरो जेनेबा फोनखांनानै सप्तासेसो दोननायनि उनाव गाहायनिखौ फोननांगो माने टेप सिदा खारनो थाखाय जि टेप सिथाबोयो बेखौ बोखानायाव फैफाया आरो फैफाबा बेयाव खन नङा उनाव मोजाङै पातिदो हमजाबनानै ब्रासजों बोनाबानो जायो जुदि कालार फोननाया राखानाय मोनबा बिदि दांफिननांगौ जाया आरो जेनेबा खनसेनो थाला जालाङो मोनसे एक्सपिरियेन्स मोनलायबाय ना गाइस आर'नाइ फालिनि आगरखौ जों दिनै इन्जुरावनो एरना होबाय माबा फोनना होबाय आर'नाइ फालि आगरखौ दिनै इन्जुराव फोनना होबाय
आर'नाइ फालिया जोंनि बर' हारिनि नेरसोन बे नेरसोननि आगरखौ जों दिनै इन्जुरावनो होबाय बोखानोसै बोरै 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 हा नाय नोंथांमोना बोरै नुयो आर'नाइ फालिनि दा कालारखौ जोङो अरेन्जनि सायाव ग्रिन होदो दा नैजाबो ग्रिन होदो गायनाय ग्रिनमोन नालाय गोजौआव ग्रिन होना होदो अरेन्जनि सायाव दा ग्रिननि जायगायाव मा कालार होयोबा मोजां नुगौमोन नोंथांमोना कमेन्टआव फोरमायबानो जाबाय दा जों ग्रिनखौनो होबाय बिगोमाया जिथुके ग्रिनखौनो होनो होदो नालाय जों ग्रिनखौनो होबाय दा ग्रिनखौनो होबाय इखिजाबो होलांसिगोन जोङो नोंथांमोना नायलांबाय थादो आर'नाइ फालिनि आगर जे आर'नाइ फालिनि डिजाइन बेखौबो जों होबाय एरनायाव जेरै खस्थ' बिदिनो माने कालारखौबो फोननायाव बिदिनो खस्थ' खानाय मानसि हमथानांदो पाटिखौ जे आगरनि जे पाटि जे आगरखौ पाटियावसो हाख'ना लाखाग्रोयो नालाय बे हाख'ना लाखानाय पाटिखौसो इन्जुराव सिथाबनानै खानाय मानसि हमनानै खासिया रुलालजों फोनना होबाय थादो नुगोन नोंथांमोना नाय जोबोर खस्थ' आगर एरनायाव जेरै खस्थ' फोननायाव बिदिनो खस्थ' दा जेखि मुखैजाबा नांलाबा मुखैजाबा माबा जालांगोन कालारा दे साफा खालाम मोनसे लांबाय नैयाव बे पाटियाव नांनायखौ हुगारनांगौ बेखौ हुगारलायबाय इयाव मोनसे हुगारदो ओइजा मोनसे थांबाय खौ मोजां हुगारनांगोन जुदि पाटिखौ हुगारालासिनो होयोबा वालाव सिथाबलाजोबगोन आगर डिजाइन जानाय नङा नांला नांसि जाजोबगोन बेनि थाखायनो हुगार जोंनि कालार फोननाया बिसानियाव माने दिनैनिफ्राय जोब्बाय आरो मियानि आर'नाइया ओइनोमोन बेनोमोन मियानि आर'नाइ डिजाइन बानायनाय दिन्थिनाया दिनै जोबथारबाय इसानियाव जोबनायनि गिदिं गिदिं खनसे खिन्थिनोसै भिउखौ माबोरै नुयो न'खौ नोंथांमोना नायदो नै खिरखिनि डिजाइना इदिमोन इ बेलेग नै मोनसेया बेलेग मोनसे साइडआवनो मोननै डिजाइननि खिरखि दोङो नै जा बेलेग नै जा इ जाबाय उननि भिउ इयो गिदिं गिदिं खनसे देखायथारनोसै नोंथांमोननो जिहेतुके दिनैनिफ्राय फैला नालाय इसानियाव जोब्बाय नै सिगांनि भिउखौबो खनसे नायदो नै बेनो जाबाय सिगांनि भिउआ बेनोमोन आर'नाइया नैनोमोन लोगो मोनफैफिनबाय आर'नाइखौबो बोरै बोरै गोजाननिफ्राय बोरै नुदो नै सिगाङाव माथो हालाला दानिया जोंनि बे न'आव कालार फोननाय डिजाइनखौ बोरै नुखो नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बे बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव थाबै सहैग्रोयो गोजोन्थों।